Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय आङो आंनि लोगोनि बिबान दङ इहे थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था ना लाबोबाय नै सासे हिन्जाव गोदान जाना फैदों माबा हिन्जाव गोदाननो Hai guys, xin chào các bạn. Này, này nhỉ. Sui masalah. Hai guys. नै सासे जों मोनफैबाय बिबाननि न'आव बिबान लोङानि न'आव मोनफैबाय आरो अखा हादों मा जादोंमोनबा इयो ओंखाम गोथां ना खामनाय जादोंमोनबा ओंखाम खामनाय जादोंमोन खोमा फैबाय हाय माइरं बिलाहि टमेट' दाबायाव लांफाजोब्बाय फुवाखैनो इखो अमा थांबाय आरो खेबबावबाय मा होनबाय दं मायाव हरगोन नोंलाय नानि हर मा सुदों नो एसे हाबजायाखै मोनसे आइजोजों हायखांग्रा नांगौमोन आरो ओमफ्राय फालांगोन दा गोदौनाय थाखाय बानलुआ गोजाव जोबदों नै या नै भिडिअ दाखिमालाय होनो अमजों बुंनो मोजांफोरखौ दा गारबाखौ नैयाव दोनहरदोहाय मुदुरि आखरखौ नै थोरसिजों नै बिदि सुनायाव लांना हैनो हागोन दा जोङो बेलेगाव ओंखाम सङि खावैयावसो मोनहैयोना सोरनोबा हाबायाव नांगौबा लांफैनो हागोन अखाखौनो जायखिया दै बाना जालायबाय मा संदोंबाय खैथा संखुमालायदो इसोरो नै इसोरो नाय बुरैसो जानो हागौ सनाखौ नाय थिखोलायनो हायो गानदो नै नाय नै मोखां गुवाराव फिसा गाननांगौ नायनाय इसोर बोरैबाथार जों सिख्लाफोरानो फिसा फिसाथार गानदों आइयो बुरैयानो जि थिखोलायनो हायो गानदों नै दे अम्बिका मोखां होदोलाय दे देला मांग्रा बिदायानो नायदो बिबारा मालाय बारफुना दं मा होनो इखो मा होनोलै दाउला खुंगुर नै मायावबा गाखोलायना थायो मालाय आथिं दंलायो नै दोनदो इखो आलुआ नै माने आलुखौबो टाबाव गायना होलायथारदों गायदों थैगोनसो नै इबो मा फांथाम बे फांसे नै आं थैसिगोन मानो इदि नै
बिबारानो मायावबा मायावबा गाखोजोबना थायो आथिं दं नालाय नै बिबार बारथ'वाखै ओमफ्राय जि मोजां जादों आंखौ ओरैनोसो बानायदों नोंदों आंखौ एदावना साब इंगासिनो बिसोरो